जय जाहांनायनि जय गोथार जुलिनि जय हाथासुनिनि गोथार जुलिनि जय बर'हारिनि जय हाथासुनिनि जय वागदाननि जय जाहांनायनि जय जाहांनायनि जय रानहानायनि ओइ बुन्दु ओइ ओइ जालाय जालाय नै जालाय जाबाय रेडि ओइ खामावदो खामावदो ओइ बेयाव जानांगौ लागाव अ नोंहा ओइ जोंना बेलथर जाबाय सानैया जागा खुलुमबाय, आंनि मुङा फुंजा ब्रह्म। बिजनी सोलोंसालिमा मोनसे सालिनिफ्राय बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय बरलागावआव बे 55थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। बेवहाय जोंनि खाफालाव गोलैनाय जाहैबाय बर'नि हाथासुनि हाबा। बेखौ माबोरै खुंनाय जायो बेखौहाय दिन्थिफुंनाय जे जोंबो खोब गोजोननाय मोनदों। बे दिन्थिफुंनायावहाय बर'नि गुबै हाबायानो जाहैबाय हाथासुनि हाबा। जों बेखौ जों दिनै मिथिबाय आरो जों गोसारहोनो हाबाय। मानो होनना बुङोब्ला बेवहाय गोबां दाब दाब जायगानिफ्राय फैनानै बेखौ सोलोंलांनो मोनबाय बा सोलोंलांनो हागोन मिथिबाय। दा हाथासुनि होननानै बुङोबा जोंनो नांगोन जाहैबाय गिबियाव हाथा जो आरो जोला बे मोननैखौ नांगोन। हाथा गैयाबा हाथासुनि मोनसे जाया। हाथाजों लोगोसे नांबावगोन जोंनो गासा बेबायदिनो जो आरो जोला थागोन। बिदिनो हाथासुनियाव जेसेबांनाखि गोनां गोनां मुवा मा मा बेब'हार खालामनाय जायो, मा मा खालामनाय जाया बेखौहाय जों बेयाव दिन्थिनाय जादों। जाहाथे गासिबो दानि सोलिफुनाय बा जौगाफुनाय लाइमोनफोरा जाहाथे मिथियो बा सोलोंलाङो। दानि जे सोलिबाय थानाय बा गोनोखो मुगायाव जे हाबा लानाय जे बायदिसिना गिदिर गिदिर टेन्ट हाउस लानानै बा गिदिर गिदिर पेन्देल लुनानै हाबा लानाय बियो नैबे जोंनि बर'नि नङा, बियो गुबुननिफ्राय लाबोनानै जोंनि बर'फ्रा मा होनो बेखौ खुंनाय बिदिसो जागासिनो दङ। बर'नि गुबै हाबाया जाहैबाय हाथासुनि हाबा। बिसो बेखौ जोंनि दानि लाइमोनफोरा मिथिया। बेखौ फोरमायनो थाखाय जोंहाय दिनैहाय बेखौ देखायनाय जादों बा। दिन्थिफुंनाय जादों। जोंनि बे दिन्थिनायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जाहाथे जोंनि बर' हारिखौ फोथांना लाखिनायाव बे हाबायाबो माने मोनसे सोमोन्दो गोनां, बेखौहाय जों नुहुरो। बेनिखायनो जोंनि बेयाव देखायनाय गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जों सिगांनिखौ बा हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो बेखौ दिन्थिनाय जादों। आरोबाव हाथासुनि होनना बुङोबा जाहैबाय मिथिंगायाव मोननाय जेसेबांनाखि मिथिंगायाव मोननाय बे मुवाजोंनो जों बे हाथासुनिखौ खुंनाय जायो। जेरैबायदि गोदोहाय जोङो थुंगु खुंनाय जाया, थुंगु एबा ट्रिपाल खोंनाय जाया, जों प्लास्टिकखौ खोंनाय जाया, बेवहाय थालिर बिलाइखौ जों खोंनाय जायो। आरो बेबायदिनो सिथ्ला गेजेराव थालिर बिफां गायनानै खान्थाल बिलाइजों साजायनाय, थुनानै साजायनाय, आरोबाव आनारस बिलाइ होनाय, गुबुन गुबुन नालेंखर बिलाइ होनाय, जों बेखौहाय नुनो मोननाय जायोमोन बा बेखौ बिजाबाव फरायनो मोननाय जायो। बेखौनो जों दिन्थिनाय जादों। जेसेबांनाखि हाथासुनि हाबायाव गोनां जानाय जों बेखौ दिन्थिनाय जादों। हाथासुनि हाबायावहाय अनला होनाय जायो। अनला होनाया जाहैबाय अनला गुफुर। बे अनला गुफुरावहाय जोंहा बानलु होनो मोना, हालदै होनो मोना, थाव होनो मोना, सामब्राम होनो मोना, आरो गुबुन गुबुन मस्ला मस्लि होनो मोननाय जाया। बेहाय बाहायनाय जायो माथ्र दाउआ ओरैबायदि जानांगोन लकेल जो आरो जोला मानै नांगोन, आरो बेनिफ्राय दै आरो अन गुन्दैजों आरो संख्रि, जों बेखिनिखौल' बाहायनो मोननाय जायो। आरो बेनिफ्राय बिनि साखाथियावहाय हौवा गोदान आरो हौवा गोदानजों बिथांमोननो हिनजाव गोदाना खुरनानै होनाय जायो। बेनिफ्राय हौवा गोदाननो हिनजाव गोदाना ओंखाम, हिनजाव गोदाना हौवा गोदाना ओंखाम खुरना होखांनायनि उनावहाय हौवा गोदाना जानायाव माने हौवा गोदानखौ हौवा गोदान सेख'लायनानै जानाय जायो। बेवहाय हौवा गोदानखौ ओरैबायदि मिथिनाय जायो जे गोदोनियाव फोथायनाय दं जे हौवा गोदाना थाफ्ला ना मावखुग्रा, बेयाव ओरैबायदि फोरमान मोननाय जायो जे जुदि हौवा गोदाना मावखुग्राबा बियो ओंखामखौ खबनै खबथाम खबब्रै बिदि मोनजागोन, जुदि बियो थाफ्लाबा बियो खबसेयावनो बोखारजागोन, आरो बेबायदि गनायना लानाय जायो। आरो बिनि उनावहाय हिनजाव गोदाना जे ओंखाम राननाय, गिबि ओंखाम रानजेननाय, बियो गासैबो जेसेबांनाखि रायजो राजा जिरायदों बे गासैनोबो माने रानना होजोबनांगोन, आरो माने गासैनाबो सहैजोबनांगोन, आरो बिनि उनावहाय एसे आग्लायहैबावनांगोन, अब्लासो बेखौ बर' समाजाव लोखि हिनजाव होननानै गनायना लानाय जागोन। आरो बेनि उनावहाय जुदि बे ओंखामा सहैजोबा बा सोरनावबा आस'खान्दा जाहैयो बा जोबहैयो, अब्ला बेखौ लोखि हिनजाव होननानै गनायना लानाय जाया। आरो बे आथिखाल मुगायाव बेमफाथि लानानै हाबा जायो नङा होमबा? बेफोरो जोंनि मोनसे दोरोङारि हाबा नङा। जोङो दायो जोङो बर'नि हाथासुनि हाबा जों बेखौ दायो दिन्थिफुंदों। ओरैयो नोंथांमोना नुनो हागौ बयबो ओरैजाय दङ। बेयाव हाथासुनि हाबायाव जोंहा हाथाजो हाथाजोला आरो लोगोसेयैनो थायो बेयाव अनला ओंख्रि, ओमफ्राय थागोन ओंखाम थागोन, ओमफ्राय लोगोसेनो बाथौ थागोन, ओमफ्राय ओरैजाय थागोन हौवा गोदान हिनजाव गोदान थागोन, ओमफ्राय लोगोसे थागोन जोंहा गोदोहाय आबै आबौमोना जा जिथुनाखि जेब्ला हाथासुनि हाबा जायो अब्लाहाय गोदोनि आबै आबौमोनहा नै बेबायदि थालिरनि सायनासालि लुनानै हाबा जायोमोन। आरो माने थारमाने।